नर्मेलजों हगारनाङा बिदिखौ बेबायदि निमाहा होनायावनो बेफोरबायदिया लाइ मोनजोब्बाय। फंसे फंनै बुनाया थैनायनि थाखाय नङा, शिक्षा होनायनि थाखायसो। हिन्जाव सिखाव हमनानै मोनदों। खनसे नङा बार बार हिन्जाव खावनाय सासे बर' मानसियानो बियो हमनानै रायजो राजाफोरा बेखौ मिटिं लिंबाय। दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायब्ला बुजि मोनगोन। बेनिखायनो आं बुंदों भिडिअखौ जोबजासे नायलां। जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामदो। ओमफ्राय नोंथांमोना मा बुंनो गोसो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरब्लानो जाबाय। आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायो अननानै प्लिज खनसे कमेन्टआव खोन्थाहरब्लानो जाबाय। गोबां मानसिया सापर्ट खालामगासिनो। थाबैनो 1 लाख साबस्क्राइब खालामनानै नोंथांमोनखौ आं बुंहरनाय जाबाय। दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो। ओरैबायदि लाजि रोङै सासे मानसि नायग्रोदो। आं बुंबा गाज्रि मोनगोन सोरबा नांलाय खमलायबो जानो हागौ। बेनिखायनो आङो जेबो बुंनो गोसो गैया। नोंथांमोना भिडिअखौ नायग्रोबानो बुजि मोनगोन आरोना। नोंथांमोना फार्स्टआवनो भिडिअखौ नायग्रोना ला। बेफोरबायदि मानसिया लाजिनाय दंना गैया? आंनि बायदिब्लाथ' बेफोर मानसिखौ बुनानै फिट खालामखानांगौ। बिसोरखौ निमाहा होयै जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा गोबां बांद्राय जालांगासिनो। बेनिखायनो बुंदों रावखौबो निमाहा होजाया आरोना। वारनिं खनसे होजायो, अब्लाबो खननै खनथाम खालामोब्ला बेखौ एसे फिट खालामनांगौ मानसिखौ, होमबासो एसे बुजिनाय बायदि। नङाबा बेफोरबायदिनो निमाहा होबाय थायोब्ला बियो बार खामानि मावफिनबाय थानो हागौ। अब्ला भिडिअखौ नोंथांमोना नायग्रोना ला, नायब्लासो बुजि मोनगोन। दा नोंथांमोना नायनानैसो कमेन्ट खालाम आरोना। जानला मोनला सोरबा कमेन्ट खालामहरो भिडिअखौ नायालासिनो। दा नायनासो कमेन्ट खालाम। भिडिअखौ फार्स्टआवनो नोंथांमोना एसे क्लिप नायग्रोना लाबानो जाबाय। दे बोरै थगायना थाबाय थागोनलाय बजनदोंलाय बेखौ माबायाव बुङोब्ला नर्मेलजों हगारनाङा बिदिखौ बेबायदि निमाहा होनायावनो बेफोरबायदिया लाइ मोनजोब्बाय। फंसे फंनै बुनाया थैनायनि थाखाय नङा, शिक्षा होनायनि थाखायसो। Ya bisa खालामदो नंगौ होनबायना बार जानायखौ नोंथाङा एसे खालामना होनो हायोब्ला आइन बायदि एसे बिजिरना होनो हायो। हिन्जाव उसुं जावनानै सिखाव खावग्रा आरोना इयो देसिजोबनांगौ। हाबनाया हाबखादों आरो नोङो होमब्लालाय माथो हाबनाया हाबदोंमोन। हाबाहाय आङो खनब्रैसोनो माथो नोङो हाबनाया जानो हाया। खनब्रै गाहाम हाबनानै बोरै गोंना होनना थगायनो हाखो नोङो? बोरै नोङो बेबायदि सासे जाम्बि मानसिखौ बेबायदि खालामखो? इन्जुरखौ सोर हासिया लाजियाखै नोङो? सोर फान्दायनो हानांगौ नोंखौलाय? नोंखौ सिनायनानै थाबाय जाम्बि जग्लि इसेबां मानसिखौ नायहोबाय, नोंखौनो खोन्थाबाय।
लाजियाखै न' नोङो सिङाव हाबनानै गुड्डा गुड्डि खमलायनाय माबानाय बेथ' खेबनैया खालि रायजोफ्राबो बिदिखौ एसे मोजां बिसार खालामनांगौलै आरो माथो थुनांबावगौ साखियानो होखाबाय जाम्बि जुम्बिलाबो अब्ला नुखाबाय लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनिसै दा मा बुंबावगोन जोंहा सोरबा हिन्जाव गारना खारनाय सोरबा हिन्जाव लांखारनाय गोबां बेफोरबायदिनो दोङो सोर सासेखौ बुजायनो दा आंनि बुंनाया बेनो आं बुंनाबो बुंजोबनो हाया सोरनिबा खोथाखौ लानानै जे बेखौ आं ओरै खालामनांगौ बुनांगौ होननानै जों बुंनोबो हाया बेनो आरोना बुजिलायना थाब्लानो जाबाय जे उन्दै उन्दै लाइमोन देरफुनाय दोङो बेफोरबायदि खामानिखौ मावबाय थायोब्ला निजायबो खास्ति मोनगोन आरो गुबुनखौबो फोरोंलांनाय बायदि जागोन दा बेनिखायनो एसे बुजिनांगौ माबा मोनसे खामानि मावदों गोरोन्थि जायो बयनाबो जाखायो खनसेयावनो नाथाय बारे बारे नङा गोरोन्थिया रावबो बारे बारे मावफ्लाङा खनसेल' मावफ्लांगोन गोरोन्थिखौ ओमफ्राय बारे बारे बेफोरबायदि मावा जाय मानसिया बारे बारे मावदों बे मानसिखौ आरो गोरोन्थिबो होननानै जोङो बुंनो हाया आरोना बेफोरबायदिनो जाबाय दा दे बेनोसै भिडिअआ फोजोबनाय जाबाय आङो भिडिअखौ होजोबब्ला सोरबा गाज्रि मोनगोन गाज्रि मोननाय नङा बियो बे मानसिया बेफोरबायदि साजा मोनखानांगौ जे बेफोरबायदि गोरोन्थि मावदों सोरबा फिसा गोनां सोरबा हौवा गोनां सोरबा हिन्जाव गोनां दानि जुगाव मा सोलिदो मिडियायाव ससियेल मिडियायाव खालि जोङो फेसबुकाव नुब्ला हिन्जाव खारनाय हिन्जाव लांखारनाय गाज्रि रिल्स बानायनाय बेनोसै आरोना माब्ला मा मोजां जागोन बेखौथ' जों बुंनो हाया आरो जेब्लासिम मिडिया ससियेल फेसबुकफोरा थाबाय थागोन अब्लासिम आर्निंबो होयो नालाय फेसबुकआव आर्निंबो होयो दा बेनिखायनो गाज्रियाबो बांबाय थागोन आरोना बेनोसै अके नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय